निसाय फरायनाया दाबो जायाखै नोंना? जाबायमोन आयै र', ओमफ्राय आं स्कुलाव थांनोसो रेडि जानो नागिरदों। दानो स्कुलाव थांनो रेडि जानो? हनै मोसौ खाहैबाव थांनानै। मोसौ खादो, गोबोरा एसे सिबस्रांदो, आं गाइखेरखौ सेरनोसै। मा? आंसो गारबावगोन आयै गोबोरखौ ओमफ्राय मोसौखौबो लांनो? मानो लांनो हाया जानो दे, स्कुल टाइमा दंबावो, एसेबां गोबाव मानि। आयै, दिनै नों खाहैदो नामा मोसौखौ? नै, बिमाया माबा मोनसे बुंबा उल्थासो थिनफिनग्रा हुदा जाबाय दे नोंनिया। थां गोख्रैनो, आं गाइखेरखौ सेरनि, ओमफ्राय मोसौखौ लांना खाहै, गोबोराबो एसे सांसिं सिबना गालांखा। स्कुलावलाय मा, थांबायानो थाखायो? आरो आगैमोननो ओंखामा खुरना हैग्रो थां, दा उनाव देलायो ना अबाव थाङो स्कुलाव, थांबाय था दे। नोंसोर थांजोबोला आंहा नाबो सायबावनांगौसो, नों फैया ना लाबोदों आरो, नाजों लावजों संसै। दे होमबा आयै, आगैनो ओंखाम खुरनानै आंबो जाखानोसैलै। जानो? ओंखामसो जाग्रोनोसै होमबा नोंबो? दे होमबालाय ओंखामखौ एसे जानानै ला, बेनिफ्राय खामानिया मावलांनांगोन दे खिन्थु। नोंबैजों थांनि आं, दा बुरिया आंखौ एकदम लिंहरबायानो थागोन आरो। दे, ओंखामा खुरैगो थां, आं गाइखेरखौ सेरनोसै, ओमफ्राय नोंबैनोबो मुलि जाहोनांगौनो आरो। दे। आं स्कुलाव थांबाथाय हाखु दाखु खामानिल' थिनबाय थायो आंखौ। आगैमोननो गावनो ओंखाम खुरना होनो हाखाथारोमोन, आंहा ओरैसो जानो ना ओरैसो जानो जासिगोन ना। सारा रायबाय थायो आंखौ लेट सहैनायनि। ओमफ्रायथ' ना, सारा खोन्थाबाबो फोथायबावासो, आं न'आव बिदि खामानि मावदों होनबा, आंखौ थगायदोंसो सानो। आयै, नों आंखौ खामानि थिननानै आंखौ स्कुलाव लेट खालामबाय थायो दे। सनामोन, दा खायसे गाज्रि मोननो हागौ गेजेराव बुंसननायखौ, नाथाय जेबो गाज्रि मोनना दे। ओमफ्रायथ' फंसे खोथा लोगोफोर, खोथायानो जाहैबाय जोंहा भिडिअ बानायबोनाया बे जोंनि फाग्लि गोसोखौ बेसेबांबा गोबाव बोसोर जाबाय नङा होमबा? आरोथ' नोंथांमोनाबो जोंनि सनामोना जायफोर नायनो मोजां मोनो बिथांमोना नायनो मोजां मोननायनि थाखाय जोंबो लाबोबायानो थाखायो, आरो आं कार्टुन भिडिअखौ बानायनो जोबोर मोजां मोनखायोखा लोगोफोर। अब्ला नाथायबा लोगोफोर, सासे बिथाङा आरो नायनो मोजां मोना खोमा जोंनि भिडिअखौ। बिथाङा बुंहरदों, जोंनि भिडिअखौ एसेबां बोसोर जाबाय दासिमहालागै जोबा नामा? मानो फोजोबाखै जाहैदों आरोना जोंनि भिडिअखौ। अब्ला खोनासं नोंथां, बे जोंनि फाग्लि गोसोखौ आंसो बानायदों। बे कार्टुनखौबो जों ओरैनो फ्रि मोनखाया लोगोफोर, फैसा होनानैसो बायखानांगौ नालाय, बेहायबो आंनिसो थांदों फैसायाबो, नेट पेकआबो आंनिसो थांदों। आरो कार्टुन बानायनायाव जि खस्थ' खालामना आं बे आंनि भिडिअखौ बानायदों, बेहायबो आंनिसो खस्थ' थांदों। लोगोसे भिडिअखौ लाबोनो हायो हाया बे आंनि खस्थ'नि सायाव, आंनि बानायनायनि सायाव। आं भिडिअखौ लाबोयो लाबोआ गोसो बे आंनि। बे चेनेलाबो आंनि लोगोफोर, अब्ला भिडिअखौ बेहाय आंसो होयो। जानो हागौ नों नायनो मोजां मोना खोमा, नाथाय खायसे जोंनि खायसे सनामोना नायनायनि थाखायनोथ' जों दिनैसिम माने लाबोगासिनो दङ बे भिडिअखौबो। अब्ला नोंहासो मानो खर' साखो नोंथां? सनामोन, मा नोंथांमोनाबो थुनथुलि मेहेर जोंखौ माने बेबायदिनो फोजोबजानो लुगैयो? जोंथ' जाबाबो जायाबाबो सानफ्रामबो नुजाफैनो मोजां मोनखायो नङा होमबा लोगोफोर? थेवबाबो नोंथांमोननाव खेबसे सोंबाय जोङो। मानो होनबा जोंनि स्ट'रिया दाबो गेजेरानो नांबावाखैसो। जोंनि बे स्ट'रि लाबोनायखौ मा नोंथांमोनाबो गाज्रि मोनो नामा लोगोफोर? कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर, सोर मोजां मोनो जोंनि स्ट'रि लाबोनायखौ, सोर गाज्रि मोनो? बोसोर लाबोबाय थाबाय, दा सानसे फैयाबानो गोसोआ बोरैबा मोनलायलायो, आरोबा फोजोबनायनि खोथाखौथ' माबोरै साननो हानो देनाय सनामोन, नङा होमबा? होमबाबो नोंथांमोनाबो खोन्थाहरनायसै लोगोफोर, कमेन्ट खालामथारदै, जायबा नायनो मोजां मोनो, गाज्रिबाबो मोजांबाबो आरोना। फोजोबि बेबो आंनि सायावसो, लाबोनो होनबा लाबोगोन, लाबोनो गोसो गैयाबा लाबोआ, बे आंनि सायावसो। फोजोबि बे भिडिअखौ, बेहाय नोंहासो मानो खर' साहरखो देनाय? अब्ला मा जों नोंनाव सोंनानै बे भिडिअखौ लाबोनांगौ? नोंनाव सोंनानै मा जोङो बे भिडिअखौ बन्द' खालामनांगौ? आं गावनो गाव बे स्ट'रिखौ बानायदों, लाबोदों, खस्थ' खालामदों, बे माने आं मोजां मोनो लाबोनो, आं लाबोयो, अब्ला नोंथाङा माने इसेबां प्रब्लेम जाखो देनाय? जाय बिथाङा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना, आंनि बे स्ट'रिखौनो नायाबाबो जागोन दे, नङा होमबा लोगोफोर? माथो जबरदस्ति खालामदों आंलाय? आंसो होदों, आंसो बानायदों, होमबा मानिथो जेनेबा मा प्रब्लेम जादोंबा? एबा इउसलेस भिडिअनो? औ, इउसलेसआनो जाथोंसै दे, जाबाबो जायाबाबो आंसो बानायदोंथ'। जेन'बा माने मा, आं बुंदों आरो जबरदस्ति नायथारनो थाखाय मोजां मोनिखौ। आरे जाबाबो जायाबाबो, मोजांबाबो गाज्रिबाबो आंसो बानायदोंथ'। आरोबा जाय सनामोना नायनो मोजां मोनो बिथांमोनाथ' मालाय नायगासिनोखा, नङा होमबा? आरो जुदि रावबो नायगिरिफोर सनामोनहा, जाय मोजां मोनो बिथांमोना रावबो नायामोनबा, मा दिनैसिमहालागै आं बिसिम फैगौमोन? बेफोरबायदि साननाङाब्रा।
मोजां मोनिखौ जेबो जबरदस्ति नङा दे नायाबानो जागोन आं बैखौसो बुंदों दे लोगोफोर जायफोर माने नायनो मोजां मोना आरोथ' खोनासं जेब्लासिमहालागै आं बानायनो गोसोना अब्लासिमहालागै आं बानायलांबायानो थागोन जिखि जा दाजा बेखौ आं मिथिया मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो बानायलांगोन आं मोजां मोनो जेराव आङो बेहेरानो मा हिनजाव मोनालासे बालन्दायैनो जोबनांसिगौ नामा जोंनि स्ट'रिया होमबा बेहेरा मा गावनि फिसा फिसौ गावनि माने फेमिलिखौ देनांहाय गावनि बिहामजो जियानो जा लोगोफोर बेखौ नायनो मोन्थाय गैया नामा आंहा बेबायदिनो माने जोबनांसिगौ आरोना बोरै जागोनलै आं जुदि बालन्दायैनो बेबायदिनो जोब्बा आद्रासो जागोन माथो आंहा हांमा थागोन ना लोगोफोर नंगौना नङा दिनै दे होमबा लोगोफोर भिडिअखौ दसे समबाबो नायलांदो मोजांबाबो गाज्रिबाबो जाबजुबबाबो नङा होमबा मोजां मोनाब्लाथ' जोंबो जेबो जबरदस्ति गैया लोगोफोर नोंथांमोनाथ' गाव गावनो नायखायो नङा होमबा जाय जायबा मोजां मोनखायो जों बुंलायनाङा अब्ला मोनथिला दे आरो खायसे माखौ गाज्रि मोनोबा जों फैनायखौ कमेन्टआवबो खोन्थाहरथारदै सनामोन जाय जायबा मोजां मोनो मोजां मोना जोंखौ नोंथांमोना नायनो लुगैगोन ना लुगैया खोन्थाहरथारदै सनामोन जाय जायबा मोजां मोनो खोन्थाहरजोब गासैबो आबालाखि औ आयै हा नोंलाय थांगोना थाङा जाखो आनैमोननाव ओंखाम जाहैनो आयै नों थांग्रोदो नामा औ माबा उदैयानो थुम थुम मोनगासिनो माथो आंखौ दाबो आयौ हामानोसै दहायबो माथो ओंखामखौ एसेल' जादोंमोन दा नों माने ओमफ्राय सोंबाय थागोन बाबुआथ' नोंनाव फनसो हरबावसिगोन बियो दे आंहा दा एसे दोननो थिनखाबायानोलाय ओमफ्राय आमाया फन हरखांबायानो दहायो ओं थांना फैग्रोदोलै आयै आं दा थांसै दे अब्लालाय होमबा दा थांबानो जाबाय आं थांना दसे फैग्रोनोसै थाब फैगोनहाय गुसुआव जानाय नङा आंजों बारा गोबाव औ दे आयै थाब फैबानो जाबाय आरो थांनानै दे थाथ' होमबा बाबु कारेन्टआबो थांलाय फैलाय जागासिनो आबा ना माबा प्रब्लेमसो जाखो ओजों मेन कारेन्टआवसो प्रब्लेम जादों नामाथाय र' दाथ' आरो दंथ'योना थांलाय फैलाय जाबाबो औ दे होमबा आबा दहाय मोजां दोनना फैबाय दा ओमफ्राय अखाफोरखौ नै बेना मोजां दोनना फैयाबा गाज्रि दोनना फैसै औलै आरो न'सिम दोनना फैबाय आं हाबबोसै नाथायबा दे मोजां जाबाय फन हरनानै सम मोजां खबर ला आबा मावरिया गथ' जाबाय दा बिमाबो बिफाबो गैयाबा औ दे जागोन आयै थोद बम गावनायाबो बिराद गावबाय थायो माथो खाथियाव हाबानि बोथोर जाजेनबायथ' होख्लायसिगोन एबार लोगोआबो सानै एबार हाबा जाखागोन आंना ओंहाय गावहाथ' ओमफ्राय दोनदो गावनि खोथाखौ बाद होनानै मालायनि हाबाखौल' जाबाय थानोसै आंनो थाखाय बिहामजो लाबोला जागोनब्रा आयै नों मानो बिहामजोआवल' थाबथायो दिनै बुंबाय थायाबा नों मानिनो नागिराबा बिहामजो लाबोबा मोसाबावगोनसो आं नोंनि हाबायाव आरामनो मिथिगौ इस दे आयै देनां आंनि फसननि बिहामजो लाबोबा मोसायो ना मा खालामो खालामबाय था आरो ओमफ्राय बिहामजो जेला लाबोयोना केस जाबाय थानालै खिन्थु जाया लाबोल'लाय नोङो माबायदि नै बिखुनजो बिहामजो अननायखौ नुगोन नोङो दे आरो आयै होमबा थांद' लेट जागोन ओइ ओमफ्राय बहाबा ब्लद ओंखारलांग्रा हुदा दंना नोंहा अबेबा थाङोबा थालाफ्रा मोजां मारिला आं फैसा एसे दोनदों दखाननि लायनांगौ बेजोंनो आरो दे आयै जागोन दे अबेबा थांबाय बायबा मोजां मारिगोन आङो सासकियाहाय न' खालि नुबानो अबेबा सिखावा एकदम लुथिजोबनानै थांनो नागिरो जागोन दे थांदोल' नोङो माबा रायलायबायसो थाबायलै दे आरो थाथ' न' सान बिब्दिबा ओइ नै माइदि रानि बेहाय हस्पिटालावनो दावराव खालामफैदों बियो आंनि फिसालाखौ बेबायदि खालामनानै हालोदखौ आच्छा हौवाजों बिराद लोगो जादों नङासै नोंनि बाबु बिफाजों औ बिफा नालाय थागोनथ' आरो बेहाय नोंहालाय माथो प्रब्लेम जाखो आंनि फिसालाया जुदि हामाबाना थुनसुलि नोंखौ डाइरेक्ट फासिसो होखागोनलां फासि आंखौ फासि होनो नोङो फासि होनो नोंसोरो माथो दाख्लैहायबो दाय जानायाव नोंसालाजोंनो माथो थानायाव हरजादोंलाय नोंसोरो माखौबा बुंनो फैदों आंखौ ओइ रांखिनि बांद्रायबाव रांखिनि देखायनो नाङा मिथिबाय आच्छा आंसो रांखिनि जाबावबाय दायो सान मा बेफोर आरो थुनथुलि मोजां नाय जाम्बा आंथ' बेयाव साइन खालामखाबाय नोंबो साइन खालामदो आरो थाबानो जाबाय नोंनि बे बाबु बिमा मोजांजों नङा मा बेफोरो मोजां फरायनो रोङा नामा नों मा लेखा रोङा डिभर्स पेपार मा बेफोर थुनथुलि मा बुंगासिनो आङो बेबायदि आंखौ नायनानै लाब गैला सान बुजिबाय डिभर्स पेपार नोंनि लेभेला बिसिम सफैबाय लेभेलफ्राथ' नायना लेभेलनि खोथा बुंदों नोङो लेभेलखौ सोर दिन्थिदों आं
나 नोंसोर सानैया आरो मोनथिगौना सान जुनारफोरनावबो गोसो होननाय मोनसे बुस्थु थायो बे गोसोजों बिसोर रायलायनो रोङाबाबो बुजिबावो नाथाय नोङो जिब जुनारनावबो अननाय होननाय मोनसे बुस्थुआ थायो फोथायनाय होननाय बुस्थुबो थाबावो बिसिनावसो नाथाय नोंथ' मानसि जानानै आंखौ एसेबां बिब्दि खालामनो हादों नोङो ला होमबा नोंबो बे नोंनि थाखाय गिफ्ट आंनिफ्राय मिथिबाय दाथ' निउ इयार जानोसै ना निउ इयारनि गिफ्ट साननानै ला नों बेखौ आरो सान माथो नायबाय थागोन साइन खालामदो मा नों नोंनि फिसालाखौ बुथारग्रा हिनजावजों थाबाय थानोसै बारे बा सुराव सुर होफालायदों नङा होमबा हौवानि सायाव नोंबो आरो मा बुंदेरलायखो बेफोरबायदि खुनि हिनजावा नोंजों थाफानोबो समाया सान नों आंखौनो एसे नोंखौ किडनेप खालामनायखौ बेफोरबायदि आंखौ थानायाव हरदों नोंसोरो दालाय मा बेथ' सासे खुनिसो साजाया बराबर जानांगोन ना बेहाबो एसे आलदा साजा मोननांगोन आरो नों थुनथुलि बेफोर नाटक बाजिखौ बन्द' खालाम नोङो नाटक देखायबाय थानाङा आंनि सिगाङाव नों आंखौ एसेबां साहस मोनबाय बिदिबा दिनै आंखौ बेबायदि बुंलायलायनो जाय सोमोन्दोआव फोथायनाय होननाय बुस्थुआनो जेबो गैया बैहायलाय बै सोमोन्दोआव मा बेफोरलाय होमबालाय मा रिस्ता बेलाय आं जुदि बेफोरबायदि नोंनि फिसालाखौ खालामदोंमोनबा ना नोंनि फिसालाखौ सुथारदोंमोनबा आंनो थांनो राजिमोन आंनो थांगौमोन माथो थानायाव नो सानसे मोनसिगोन नोङो बिदिबा आंजों आलदा जानायनि खोथाखौ सानखाबायानो नोङो ना प्लेनिंसो खालामखानानै दंमोन बेफोरबायदि क्रिएट खालामनानै नों आंजों जुदा जानो हानायनि थाखाय बे सोंथिखौनो नों गावनावनो सोङा मानो हो नोंखौ आं एसेबां रिकुवेस्ट खालामबाय एसेबां बुंबाय अब्ला मा बेफोरो रागायै जाया गुरैयै बुंबाय गुरैयै जाया नोंखौ एसेबां बुजायनोबो ट्राइ खालामबाय बाट नो मोनसेबो मोजां रेसपन्स होआसै नोङो नों बायदिजोंबोलाय थानो सोर सुखुगोन देनाय दायो आं रायलायनो गोसो गैया जेबो नों थां खालाम बिनिफ्राय रायलायै बेफोरथ' उननि खोथा नाथाय साइना जल्दी खालाम गोख्रै नांगौ आंजोंबो बारा खाथेर साथेर गैया नोंसालाय माला मोजां जागोन माला मोजां जाया बेखौथ' बाद होदो मोजां जाबा गावनि खाफालसै मोजां जायाबाबो गावनि खाफालसै नैबे थुनथुलिया जेबो खालामाखै दै अलरेडि बिनि थाखायनो आंनि खाफालासो गाज्रि जालाजोब्बाय आरे थां थुनथुलि एसेबां नों दादागिरि देखायनो फैदों आंखौ आरे हिनजाव जानानै हिनजाव बायदि थाब्रा एथ'बां नोङो बांद्रायनिफ्राय बांद्रायसो देखायसिनो माथो नुदों सान आंनि फिसालाखौ हामबाय हामाबा थाबाय होनलायलायद' गावहा दाय मावबाय बिनिफ्राय दा मादि माबा क्रिएट खालामगासिनो नोङो नोंसोरल' मोजां जाबानो जाबाय दे बेसेबां हाजार बुंसेयावबो जुदि जाय मानसिया बेफोरबायदि आंखौ एथ' बिदि खालामोबा सोरनि गोसोआ गाज्रि मोनाब्रा हो माबोरै थायो नायगोन आंबो नोंखौ आंजों आलदा जानो सानलायदों नामा बियो अलंबारनि हामदों हामा बेफोरखौथ' सोङाखै बेफोरावसो गोसो होबावदोंना नोङो सान नुदों थुनथुलिनि आखलखौ एसेबां आजादिब खुलियाम बोरै गिदिंगासिनो बियो आंनि फिसालानि हात्यारा बेखौथ' दाहालागै जेलावसो सोनांगौमोन जेलाव अलंबारखौ जोबोद सिन्था खालामबाय दे आं सान आङो थांनायनि समाव जानोसै नों अलंबारखौ मोजां जोथोन लाथार दे प्लिज मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनि फिसालाथ' खोनादोंना नों सान आरो बे थुनथुलिखौ हायोबा साजा हो आंबोथ' साजा खाथायगासिनो ना बेबो साजा मोननांगोन बेखौबो साजा होथार बोरै बिदि गिदिंबाय दं बियो जेला हाबाया थिग जागोन अब्लाना थुनथुलिखौ बांसिन साजा होसिनबावगोन आङो आंनि फिसालानि खुगानिफ्रायनो बुंहोजोबगोन आं गासै बाथ्राखौ आंनि फिसालायाबो आंनि सैथोखौ बुंनानै आंखौ बेयाव जेलाव हरदोंमोन ना एबार थुनथुलिनि बारिर' सान मा सानबाय थाखो नोंनि मोजां गाज्रिखौ आंबो सानो दे आरो बोरैबाबा मोजांसो जादों बेफोरबायदि गाज्रि मानसिजों नोंबो बोरै थागोन देनाय साननो गोनां बाथ्रा सान नोंनि फेमिलियाबो खतरा जानो हागौ बेबायदि फाग्लि मानसिजों नुदोंना बेसेबां फाग्लि जायो बे रागा जोंबा आंबो बिनि रागाखौ नुनानै शक जाखादों फाग्लि रखम जाखायो मारैबा रागा जोंबा नुबाय रागा जोंनायावनो बे मा गोरोन्थि मावबाय थायो आरो दा बेबायदिसो बुंलांबावदों बियो आंखौ एसेबां साहससो मोनबावबाय नोङो आंखौ बिब्दिसो बुंबावनो थुनथुलि मोजां खालामासै नोंखौ आंखौ साला जेब्लायबो फिदिंनो नागिरोलै बियो जेन गावजों जेनना थाबाय थानांगौ आं हिनजावनि गुलाम खालाम सानदों बे आंखौ गावनि जितखौल' एकदम देरहाहोनो सानबाय थायोना जेब्लायबो नों नाथाय नों गावनो मिथिया गावनो खुद मिथिया गावनि रागायाव नों माबादि खालामो माबादि गोरोन्थि मावो जाबाबो मानसिया बिदिद्राय जानालै थुनथुलि नोंखौथ' नुखाबायानो आं रागायाव नों मा खालामनो हाया मा खालामनो हायो मानसि बुथारनोबो गिखाया
बेनि सायाव आंखौ बेबायदि आलदा जानायनि खोथासो बुंफैनो दम लाखिबावदों। दिनैथ' अखाफोर मोनथिं फैदोंलै आङो। दाथ' बिसिनावबो ना आब'खौ खबर लाथावथावसो थांसैब्रा आंलाय। ओरैनोबा अखाफोराबो रायलायनो बाखायो, थांबाबो आंखौ सैया सैया खालामबालाय। नाथाय आं रायलायनो लुगैथारदों अखाफोरजों, माबा मोनसे रायलायनो लुगैदों आं जायखिया। फनावबो रायलायबाय थायाब्रा, बेखायनो फेस टु फेस रायलायनो मोनबा। दा रायलायनोथ' मारै मोनगोन, लेंहरबाबोथ' फैनाय नङाना इयो। औ, आब'खौनो खबर लाथावथाव थांनांसिगोनलै आं बिसिनाव। माने जेन'बा रिजोनथ' थाखागोन ना, बिब'खौ लोगो हमनो फैदों बेफोरबायदि, अखाफोरखौ लोगो हमनो थाङि बायदि जागोन ना जेनेबा। ओरैबो खामानि जाबाय ओरैबो खामानि जाबाय आरोलै। नाथायबा मानो हांखुर जादोंब्रा आंलाय, थाथोंना मालाय रायलायिखौलाय। उफ, फारसेथिं बिमानि टेनसनखा, फारसेथिं आरो अखाफोरखौ मानो मालायनाव आलासि जाहैनायखौनो आं बिदि मोनथारखोथाय, गाज्रि मोनथारखो। थांनोसैलां, मा जायो जागोन दे आरो माब्लाबा समाव मोजां सानबाबो गाज्रि सानजालाय लांलै, थोद। दानोथ' आं सिगां आंनि प्रब्लेमनि थाखायसो अखाफोरखौ बेफोरबायदि बुंदोंमोन, बेखौनो गाज्रि मोनहाबनानै दाना बारा रायलायलायला मालाय। जाहाथे बांद्राय दुखु दा मोनथों होननानैसो बिदि बुंदोंमोन आरोना आङो। दा मालायबा मा सानखो। आंबो मोजां मोनस्रायासैना ओमफ्राय, बेखायनो थांगोन आं।